लोगोफोर नैबे जाहैबाय थिंख्लां बिदै। बेखौ 2 मिनिटनि गेजेरावनो बानायनाय जादों। माने थिंख्लांखौ बिगुर दङब्ला बिगुरखौ जिरदो, जिरनानै नों जेसेबां माने दै होनो गोसो बेनि गेजेराव दै होदो। बेवहाय बे कापनै गिलासनि थाखाय आङो थिंख्लां थाइब्रै होदों। थाइब्रै माने गरब्रै खरि 12था बेगर जानाय। बेखौ आराम सुनानै आसुगुर मोजां हानानै, आरो जुदि आखाइया मोजां नङाबा ग्लभ्स गाननानै बेखौ बिराद मोजाङै आखाइजों सिग्लिदो। सिग्लिनानै बानलु एसे होदो। ओमफ्राय आरामसे सिनि होनाङा। ओमफ्राय लोङोबा संख्रि एसे होदो। ओमफ्राय लोंदो। नोंथाङा जुदि फुसखाखौ 50 थाखानि जायोब्लाबो बेवहाय थिंख्लां थाइब्रैयाव थाइबाल' थांगोन फैसाया बायनोब्ला थिंख्लांखौ, अब्ला 50 थाखा आरो थाइबा डिफारेन्सखौ नोंथाङा बुजिदो। फुसखा जास्लायस्लाय बेखौ जा। माने थिंख्लां बिदैनि थाखायसो नोंथाङा फुसखाखौ जायो नालाय, रस लोंनो थाखाय। ओंखायनो 10 थाखानि बा 20 थाखानि आरामसे थिंख्लां बायदो। बिनि उनाव सिग्लिनानै सोमनानै लोंदो। ओरैबायदि हिट। नोंथाङा प्रेसार दंब्ला, माबा माबि दंब्ला, नोंथाङा 10 दिन फ्रि, 15 दिन फ्रि, जेबो टेनसन गैया। आरामसे लों। दा आं लोंसिगोन बेखौ नै। बरिया। थेंक इउ। बरिया।